माथो दाबो मोनफैला बिसोरलाय आंलाय ससे नायनो फैलायदोंमोन थाब मोनफैबा हामगौमोन आंहा सनाखौ नायनो लुबैसोदोंमोन अ मा नोङो मानसिया अबाव गोमाखो दसेनो आलासि फैनो नागिरदों खमसे खम दिनैथ' न'आवनो था आं नोंखौ गजासगाव बेदर लायनो थांनो होननो नागिरदोंमोन अबाव गोमालायखो नोंहालाय गामियानो दङ बरावबो थाङाखै आङो लामायानो दं माथो बै दलंगुरियाव मा मोनहैदो नों दलंगुरियाव थाब फै सगाव थांनो नांगौ जागोन दे फैसा दिहुनना दोन दे बिदि होननानै गोबाव जानानै फैनाङा थाब फै औ जागोन दे थांगासिनो दलंगुरियाव मा मोनफैदो माने आंहा सनाखौ नेबाय दङमोन माथो दाबो मोनफैला लोगोफोर आं मानसियानो फिसाद्रायना दा गस्ला गानहोआबाबो जाया दा गस्ला गानहोबाबो आखाइखौबो सिमावनो हाया आथिंखौबो सिमावनो हाया मोदोम गंसेखौनो सिमावजोबनो हाया बेनिखायनो मबाइलखौ बेफोरबायदिनो लानांगौ जाबाय आरोना जोबोद प्रब्लेम जायोलै लोगोफोर गस्ला गानहोबाथाय खर'नि अनगा मोदोम गंसेखौ सिमावजोबनो हाया ओमफ्राय लोगोफोर आङो मैयासो बुंदोंमोन ना आंना गुजुनाय जादों होननानै ओमफ्राय नै दिनै आङो गगा मोनलायबाय माने गगा माने एसे लोमजाबायानो दं आरोना बेनिखायनो माथोखौ एसे बोरैबा खोनादों आरो दे होमबा लोगोफोर दानिया भिडिअखौ नायलांदो टिल्लुआ अबावथ' नेबाय दं होननाया टिल्लुखौसो नुग्रोबा हामगौमोन बेसेबा नायनो लुबैबाय दं आं दे नों बाजैखौ गाख्रबदो बाजै मोनफैबाय जोंफोरो मोनफैबाय थु न' सिङाव औ बाजै मोनफैबाय बाजै मा नोङो ओंखाम जाथाराखै नामा माथो मानसिया एसे हामदों जादों मानो हामदोंबा टिल्लुआलाय न'आव दंना गैया टिल्लु नांगौ बेनो फैगोन फैग्रा टिल्लुआ गैया सगाव थांनो होदों आङो सगाव थांदों बियो ओमफ्राय लाइमोन ना मा बुङो बेयो फैना दङबा नोंसानो औ बाजै जागोन बेखौबो थु न' सिङावथ' गासिबो गांजेमा गोसोम रानि मा खौरां दंथ'यो दे मोजाङैनो आब' आब' लायनो बाजै जेबो नङा दे आगै थु न' सिङाव थांदो न' सिङाव नोंबो जिरायनो थांगोन र' सना सिगाङावनो नोंखौ एसे नायग्रोना लानि बोरै बुंथारो एसेबां गोबाव जाबायमोन नोंखौ नुनानै थायाखैमोन दिनैसो नुबाय नोंखौ सानफ्रोमबो खाथियाव नायनो लुबैबाय थायो आं सना नंगौ नामा आंबो लुबैयो थु न' सिङाव थु थांगोन र' सना नोंखौ एसे नायबावनि खाथियाव बिसोरनि सिगाङाव नोंखौ नायबाय थानो बोरैबा मोनो आं सना बेनिखायनो हारसिं मोननायावनो नायग्रोना लानि र' गाज्रि मोनगोन बिसोरो बेफोरबायदि नोंजों रायज्लायबाय थाबा मा सानगोन बिसोरलाय लाइमोनाबो दङ ना मालाय लाइमोनाबो रायज्लायगासिनो बिसोरजों दा लाइमोनाबो थाबाबो थांसै आङो नङाबा मा सानगोन बिसोर थाङाबा नोंबो थु न' सिङाव मोजाङै रायज्लायनोसै गासिबो र'लै दसे नायबावनो हो माबा नोंबो न' सिङाव थांगोन ना थाङा थायाबा थाबायावनो थांसै आंहा आया थांबायसो नायनोनो अहायासै आंहा दा बिसोर थानायाव बेखौ नायबाय थानोबो बोरैबा मोनो एसे नायना लानो सानबाय गैला थांबाय मानसियानो थांसै र' आंबो टिल्लु आंखौ बोरै नुदों आङो हामदों नामा मानसिया हामाखै दे सना हामाराखैनो ओमफ्राय आङो गोसोम जादों नामा माने गोसोम जालाबायनो ना नोङो बबावबाफोर हाजिरा खामला मावहैदों बेसर फुनाय आलु बुरनाय गोसोम जानो हाजिरा खामलाथ' मावनो थायाखै र' थेवब्लाबो आङो सिगां बादुलिमोन ना मानसिया ओंखाम ओंख्रिबो संथारामोन दा आङो एसे एनला संग्रा जाबायसो बा आंनि सनाया औ थेवब्लाबो आङो ओंखामखौ मोजाङै संनो रोङा मालाबा खामो मालाबा गोथां जायो दे लासैनो मोजाङै रोंलांगोन दे औ रोंनायालाय रोंगोन गांजेमा गोसोम रानिया जोबोद रोंगौलै ओंखाम ओंख्रि संनो बिजोंनो सानफ्रोमबो फोरोंजाबाय थागोन आं नोंनो देनाङो संना होनांगोन ना गोथाव गोथाव औ दानिफ्रायनो मोजाङै सिखायना लाखादो देनां आंनो नोङो गोथाव गोथाव ओंखाम ओंख्रि संना होनांगोन औ दानिया आङो सिगांनि बायदि नंमारला आं दानिया न'नि खामानिफोरखौ मावोथ' थेवब्लाबो आङो ओंखाम संनाय भाजाफोरखौ एवनायखौ एसे रोंबायानो दे दा मात्र ओंख्रिफोरखौ आरो बेदर ना एवनाय संनायफोरखौ रोङाखै आरो ना बेफोरखौ सिखायनो दंबावो ओरैनोलाय आलु फ्राय एवनाय बिन एवनाय गरसि एवनाय बेफोरखौ रोंगौ नाथाय दालि संनाय अनला खारै संनाय खारदै खारै संनाय बेफोरखौ रोंथ'वाखै आरो ना बेफोरखौबो लासै लासै सिखायजोबना लागोन आं जागोन दे सना बिबारि आब'आ नोंसा आदाजों थांबानो नोंखौ सानैसो थानानै लाबोनोसै आं आंखौ लाबोथारनो गोसो होनबा नों दानो
हागौबाथ' नोङो दिनैनो थालांदो। बोरै बुंथारो बाला? ओरैनोबाबोथ' मोस्रोम आब'आबो हाबा जाबाय, आब'आबो जासिगोननो। नोङो थालांखादो आरो। दिनै थालाङाहाय मा? नुदों मालाय सानैबो रमेन्टिक बाथ्रा रायज्लायगासिनो। नोंसोर सानैयालाय मा खालामफैदों बेयावलाय? मा खालामनोखाय जेबो खालामाखै। माबा आङो हाखरसो नायनो फैदोंमोन र'। लाइन मारिनो फैदों बेखौ बुं, मिसाखौनो हाखर नायनो फैदों। आंखौ मोनथिया रखम सानदों नामा नोङो? लैथो स्रिनो। ओंखाम जानो फैदों, ओंखाम खुरबाय। थौदो थांसै ओंखाम जानो टिल्लु। बेफोरबायदि थाबाय थानोबो हायाना, मानसिफोरा माबाफोर साननोबो हानाय। थौदो थौ। मा जागोन मा जाया मोननानै बे माना मुनिखौनो खाहैदोंमोन आं। बेखौनो जासाबबायनोसै दिनै। आयै मा जादों? आयै जानायानो जेबो जायाखै। मा नों आंखौ हाबा हरथारसिगोन आरो? हराबा नोंखौलाय सोर फिबाय थागोन? एसे बैसो थानायावनो एसे महर थानायावनो हाबा जाखानानै लादोसो। नङाबा देनां जुदि रावबो लाङा नोङो मा खालामगोन? नोंखौ सोर फिसिगोन? आं फिसिनो हाया दे सोर। आयै खालि फिसिनो हाया बेखौल' मानो बुंबाय थायो नोंसोरो? जोंफोरो जा बुंदों नंगौखौसो बुंदों मिथिबाय? आयै मोनसे बाथ्रा बुंनि, नोंलाय माथो आंखौ दानो हाबा हरा, दानो हरथ'वा रावनोबो होननासो बुंबाय थायोमोनलै। नाथाय नोङो दा मानो बेफोरबायदि जाखो? नोंनि गोसोआ एसेबां हरखाबनो बोरै सोलायलांखो? बिराद मोजां खोनादों दे। बिमाया मोजांनि थाखायसो बुंदों। बेखौ हले जेबो साननो रोङाखै हा? डाइरेक्ट गाज्रिखौसो सानदों नोङो। आयै नों मानसिया जोबोद सोलायलांबाय। बबे खराव सोलायनाय नुखो नोंलाय आंखौलाय? सोलायबाय आयै नोङो, गोबां सोलायथारबाय। आदा फैयैनि सिगां नोङो बेफोरबायदि नङामोन। आदाया न'आव फैनाय लोगो नोङो मानसिया सोलायलांबाय, आंखौ अनै जाबाय। सिगां आंखौ गोरायैनो बुंफेराखैमोन नोङो, नाथाय दा नों आंखौ मानो एसेबां गोरायै बुङो बाथ्राफोरखौ? मानो एसेबां रायग्रा जाबाय? बुं आयै बुं, नोङो मानसिया मानो एसेबां सोलायलांखो? हा? बुं, नों मानो सिरि थादों? नों आंखौ मानो सैया खालामो दानिया? बुं, मानो सिरि थाबाय थादों? आदाया फैनायनिफ्राय नोङो आंखौ मानो एसेबां सैया जाखो? आं हमनानैनो मोनाखै आयै। बुं! मानोना नोंखौ आं फिसिनो लाबोनायसो, नोङो आंनि असे फिसाजो नङा। मा होनदों आयै नोङो बेफोरखौ? आङो फिसिनो लाबोनायसो? आं नोंनि असे फिसाजो नङा? ओहो, नों आंनि असे फिसाजो नङा। जेब्ला आंनि आबाया आंखौ गारना थांदोंमोन, अब्ला आं नोंखौ फिसिनो लाबोदोंमोन। दा नोङो थाब हाबा जालांदो। नोङो जुदि थाब हाबा जालाङाबा नोंसा नोंदाया आंखौ गारना थांबावसिगोननो। बेनिखायनो नोङो जाय लाङो बेजोंनो थांदों, मिथिबायना? मानो होनबा आंनो गावनि असे फिसाखौसो नांगौ, फिसिनो लाबोनायखौ नाङा। आयै जानो हागौ आङो नोंनि गोरबोनिफ्राय जोनोम जायाखै, थेवब्लाबोथ' नों आंखौ एसेबां गोरलैनिफ्रायनो फिसिबोबाय, गिदिर गोलाव खालामबाय, फरायहोबाय आरो असे फिसाजो रखम अनबोबाय। नाथाय नों आंखौ दिनै बेफोरबायदि बुंबाय। नों आंखौ बेफोरबायदि बुंनो एसेबो बोरैबा मोनाखै? नोंनि गोसोआव एसेबो दुखु फैयाखै आंनि थाखाय? एसेबां गोरलैनिफ्रायनो नों आंखौ दिनै एसेबां गिदिर गोलाव खालामबाय, नाथाय दा नों गावहा जोनोम होनाय फिसालाया फैनाय लोगो नों आंखौ बावलांबाय। माने आंनि थाखाय एसेबो अननाय गैला आरोनो? सासे बिमा जालायनानै नोङो बेफोरबायदि बुंनो एसेबो बोरैबा मोनासै आयै? आरो आयै फिसिनो लाबोनाय बाथ्राखौ नोङो दासो खिन्थानो मोनदों। सिगां आं उन्दै टाइमावबोथ' नों खिन्थानो हायोमोन ना? मानो दासो खिन्थादों नों आयै फिसिनो लाबोनाय बाथ्राखौ? सिगां उन्दै टाइमाव खिन्थाबाबो आं बारा दुखु मोनामोन खोना, नाथाय दिनै हरखाबनो नोङो दिनैसो फिसिनो लाबोनाय बाथ्राखौ खिन्थाबाय। बे बाथ्राखौ खिन्थानायनि सिगां नों आंखौ मानो बुथारासै आयै? बुथारनांगौमोन आंखौ। आइलै नोङो आंखौ अनफिनदोलै, आंनो नोंनि अननाय नांफिनगौ। आदाया फैनाय लोगो नोङो आंखौ मानो बावलांखो अननो?
आंखौ बेफोरबायदि सेया दा खालामायो आं दुखु मोनो जानो हागौ आं नोंनि गोरबोनिफ्राय जोनोम जायाखै थेवब्लाबोथ' नोङो आंखौ एसेबां गोरलैनिफ्रायनो मोनबोदों गिदिर गोलाव खालामदों आं नोंनि फिसाजो रखमानो जाबायना हाबासो हरनो नागिरदों जोंफोरो नोंखौथ' जोंफोरो थैनो होआखैना बापरे बाप बिराद खुगा जाथारबायलै बियो जेन जों बेखौ थैनोसो होदों आरो बा जादोंबा मा लाबसिन लाबोनाय आंहाबो लाबोआबाबो जागौमोनहाय रखर ओरैनोबाबो आंनि फिसालाया गिदिंना फैफिनखाबाय नांला आंनो रावनिबो फिसा